हेलो लोगोफोर, नोंथांमोनखौ दिनै मोनसे गोदान भिडिअ बरायलायबाय। थ' नोंथांमोना दिनैनि भिडिअनि थाम्बनेल एबा टाइटेलखौ नायनानै एसेबाबो मोनथिखाबाय जानो हागौ। थ' दिनैनि भिडिअआ HS रिजाल्टनि सायाव जागोन होननानै। थ' जोंहा एडुकेसन मिनिस्टार बिथां रनेश पेगुआ गावनि फेसबुक पेजआव आरो टुइटाराव टुइट खालामनानै होखाबायदि गाबोन 30 थारिखआव माने HS रिजाल्टखौ मोनगोन होननानै। फुंनि 9 बाजिनाय लोगो लोगो HS रिजाल्टखौ मोनगोन दै, नोंथांमोनहा नायबानो जाबाय। आरो अफाय नायगोन होननानै बुंब्ला नोंथांमोननो माखासे वेबसाइट होननानै दंखायो, नोंथांमोनहा नायनाय बेफोर मोनद' वेबसाइटफोराव नोंथांमोनहा गावनि रिजाल्टखौ नायनो हागोन दै। नोंथांमोननो जुदि बे वेबसाइटखौ नांगौबा आंनि भिडिअनि डिसक्रिपसनाव दं, नोंथांमोनहा बे भिडिअआव हाबनानै गाबोन नायबानो जाबाय। आरो नोंथांमोना क्रमावबो मोननो हाखागोन बे अफिसियेल लिंकखौ। दानिया आंनिफ्रायबो गासिबो फंबाय आरो बिनानावमोननिसिम अल दा बेस्टखौ दोननाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा देग्लायनिबो HS रिजाल्टखौ मोजाङै मोजां उथ्रिसारनो हागोन। दा गासै HS एग्जाम लिरनाय स्टुडेन्टफोरानो जाबाय 3,02,420 जन गासै स्टुडेन्टआ लिरदों दै। बिनिनो साबेसे बेसेबां स्टुडेन्टआ पास जायो बेखौ गाबोन जोङो 9टा बाजिनाय लोगो लोगो मोनसिगोन दै। दानिया मारै नायो होननानै बुंब्ला नोंथांमोनहा नुनो मोनगोन दि जास्ट नर्माल आरो बे अफिसियेल लिंकआव हाबदो आरो नोंथांनि रलखौ होदो आरो नाम्बारखौ होदो आरो रेजिस्ट्रेसन नाम्बारखौ होनानै जास्ट इन्टार एबा साबमिट बाटनाव होबानो नोंथांमोना नोंथांनि रिजाल्टखौ मोननो हागोन। आसा खालामो गासिबोनि रिजाल्टआ मोजाङै मोजां जाजोबगोन होननानै। अब्ला दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै। लोगो मोनबावगोन दे उननि मोनसे गोदान भिडिअआव।